Hi लोगोफोर जों दायो मा होनो मोनसे भिडिअ बनायनो स्टार्ट खालामगोन आरो मोनसे भिडिअ बनायगोन दायो नै गथ'फोरा रंगायाव जिरायना दङ आङो गथ'फोरबो दङ नै फिसाजो दङ लोगोफोर दं स' नोंथांमोना नायलांदो मा भिडिअ बनायो आङो दा थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना रिमजिम चलो गथ'फोर स्टार्ट खालामनोसै आव आब' ने देखा ऐसे पीछे पीछे आ गई मामा तूने कच्ची ना ला बहुत दिन सेल्फी स्टिक को यूज खालामदों आं लोगोफोर भिडिअ बनायासु रुमाव थाखि oh my god इते परि गलो হয় रुमाव थाखिला टुपनि लागे ना साइकेल चला भिडिअ बनाम आयु इसोर बासिबाय जेनतेन अन्थायाव अन्थाय जाव मोटी हो गया रे मैं तो oh my god सेल्फी स्टिक अब मोजां नङाले आंना दे सालायनोसै आं साइकेलखौ no ada sini kameramen apa ya yang ini ra Kapan saलायगोरनो ओमफ्राय दा माबागोन आइरा सिनि खोलिनो नङा ए थां फैगोन ना फैया आं बेखौ सालायनोसै गावसिनि लोगो सासेखौ लिंहरदों थ' लोगोफोर आं दिनै बहुत बोसोरनि उनाव साइकेल सालायनोसै आरो मा जेबो नङा नै साइकेला गंनै मामा टुपिखौ लाना फैलाय आं लाना फैसै र' आज मैं साइकिल चलाने के साथ साथ टोपी भी पहनती हूँ मोनसे बुस्थु लायनि लोगोफोर न' सिङाव बावदोंमोन आं my favorite cap फिसाजोनि टुपि माने नुदों मादी नुदों खोन्थाहरदो देखो आज तो अलग ही किस्म का होने वाला है धागा सैया ने ऐसे देखा मैं पानी पानी हो गया कोई नहीं कुछ बात नहीं ये देखो मेरा हेल्पर ये देखो बच्चों सब आ गए हैं आज तुम्हारी मौजी टोपी पहन कर साइकिल चलाएगा रे बाबा आज तो बहुत इंटरेस्टिंग है मेरा टोपी पहनो सेना लांबाय फिसाजो देखो हमारा चोनी आ गया चोनी बेबी हाय चोनी तू तो गोरी से गोरी होती जा रही है गोरी आइखौ सालायगोन सरिखौ सालायदो र' माबा बेग केमेरा खाम टुपि गाननानै साइकेल सालायना खिथिनो नागिरदोंमोन आं नोंथांमोननो फिसाजोआ सेनानै न' सिङाव दोनहैबाय Leka, Hi, लोगोफोर wait मैं चला के आती हूँ थोड़ा देर थैंक यू मैं तो भूल ही गई थी फर्स्ट टाइम लोगोफोर फर्स्ट टाइम साइकेल चलायनानै ब्लॉग वीडियो बनायदों बहुत बोसोरनि उनाव दिनै साइकेल सालायदों so happy feel I am very happy Apa dong? Oh, guru saya lah. Sosial salah ni dah. बहुत गोबावनि उनाव बहुत बोसोर सिगाङावनो सालायनाय इतना धूप कड़ी धूप है si सान्दुं गोसाखाय दिनै बहुत सान्दुं गोसा हाय आखाय दाव ने बिदिबो थांला सान्दुं गोसा Oh my god. So tignan namin
हासारफोरनि नाम फैबाय बहुत खुसि लोगोफोर नै आं सान्दुं गोसायाव सिङाव फिल्म नायबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बि बयसनिबो ब्लग नायबाय थादोंमोन स' टेन्टन ओंखारबाय थानायखाय गथ'फोरजों भिडिअ बनायनो होननानै आङो बाहेरायाव ओंखारबोबाय आरो स' मोजां मोनदों सान्दुं गोसाबाबो नै साइकेल सालायनाय भिडिअ सालायनानै थांफिनसै लोगोफोर न'सिम गथ'फ्रा नेगासिनो आंखौ Oh my god मैं आ रही हूँ बच्चों चलिए आ रहे हैं सुंदरी का मैं पानी पानी हो गई फैगासिनो सान्दुं गोसायाव मा मोन्दों नोंसोरो मेंबाय नै गथ'फ्रा नेगासिनो बाबु साइड दे मबाइल ले रे ए मादी Sitte mukut langsung dah. सानै थिखांदों नै मा जारायना बाबु माबायदि मोन्दों दा थिखां बाबु हा जि मोजां जाखादोंलै आइडियाया सान्दुं गोसा दिनै अब्लाबो जों जिरायना थायाखैना Jabat, isimnya. Gopur salaysiगोन नै जोंहा बाबुआथ' उन्दैबाबो रोंथारो देन्जारखा जोंहा बाबुआ बाबु नों बे साइकेलखौ सालायनो हायो ने दे सालायना खिथि दे बाबु दे जोंहा उन्दैसो बाबु साइकेल सालायनो हायो बिस्रा बिफाया जि उन्दैनिफ्राय फोरोंनाय नालाय थाबनो रोंबाय गथ'आ ओइ मा नै जोंहा बाबुआ साइकेल सालायसिगोन स्टार्टिंआवल' हमना होनांगौ आरो हारसिं हामारो गथ'आ ओइ गिलायलाङो आं गोरलैनो साइकेला गाज्रिसो मोजां नङा साइकेला हानाय नङा दां बाबुआ बे साइकेला गोराथार ओइ सेना माबा जादों गोब्रा जादों थाव होनांगौमोन sama मानो बायनो हानसै आं दा बार्थडेआव दे सालायदो दे लासै थां दे आं थाबायलांगोन मेरा साइकेल नहीं है भिडिअ बनायगौ ओके पास फैफिनदो रिमसिम दे फैफिनदो वाव जायगायाव फैदों मालाय जायगायाव फैदों होनदों जे सान्दुं गोसाखाय हा नङाबा हागौमोन रिमजिमा नै बिब' फंबाय सालायदों मालाय बिब'आ सालायदों फंबाया गाखोदों बाबु चलो वापस चलो इतना धूप है सोनी दिव्या Oh my god. Sampai na? Moनफैबाय सालायबायलै नै गोलोमजोब्बाय सर बोरै मोनखो सालायनानै गरम मोनबाय गोलोमजोब्बाय नै मेजेमा ओंखारबाय दोनलाय मादि नुदों जों साइकेलखौ सालायखांबाय लोगोफोर सान्दुं गोसाबाबो थांदो दोनना फैदो थांदो मामा मा होनदोंमोन मेथाइ जाहोगोन र' दाहाय बेलासियाव बेलना सांगोखि
दालाय सान्दुं गोसायाव हरो ना साइकेल बायनांगौ ए बार्थडेआव बायगोन बार्थडेआव बायनो होगोन दोनसै नामा दे जानो फैदो हेलौ जानो नांगौलै दिनै आंनो मोनसे फट'